रियल काहिनी दं जाहैबाय माने उन्दैयावनो बिमा गोमाजानाय। माने बे सान्दिया बसुमतारी बिमा गैला आरोना दा? बिमा गैला माने बिसोरो बिब' बिनानाव सानैजों जावजा। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जोङो मोनसे भाइरेल भिडिअ, जाय भाइरेल भिडिअआ जोंनि बर' सिख्लानि। बे बर' सिख्लाया बे समाव ससियेल मिडियानि गेजेराव फेसबुक, इउटुब जेरावबो जेखैबो भाइरेल जागासिनो दङ। बे बर' सिख्ला बुंजाया बेखौ, बे सिख्लासाया JCB सलायदों गुबुन रायजोआव, बेबो आसामाव नङा, गुबुन रायजोआव थांनानै JCB सलायदों आरो JCB सलायनानै न'खर खुंगासिनो दङ। दा बे सिख्लाया बबेनि बेखौबो जों सावरायगोन। बे सिख्लायानो जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा पुलिस बाजारनि सिङाव थानाय रानिपुर गामिनि थागिबि। आरो बे सिख्लासानि मुङानो जाहैबाय सन्दिया बसुमतारी। बे सन्दिया बसुमतारीया मानि थाखाय आसामनि बायजोआव थांनानै बा बिटिआरनि बायजोआव थांनानै बेबायदि JCB सालायनांगौ जाखो बेखौ जों मिथिगोन। अब्ला जोङो जायबा भिडिअ बानायदोंमोन, जायबा गिबिसिन भिडिअ बानायदोंमोन बेंगलाय नार्जारिया बेयाव भिडिअ बानायदोंमोन कर्नाटका रायजोआव। दा बिथाङा कर्नाटकायावनो दङ। बिथाङा भिडिअ बानायदोंमोन मैयाहाय, आरो बे भिडिअखौ गोबां सुबुंफोरा डाउनलड खालामनानै फेसबुक पेज आरो सोरबा निउस पर्टेलफोराव होदों। दा बेनिखायनो बेखौ गोबां मानसिफोरानो सोंहरदों, बे सिख्लाया सोर, आदा बबेनि, मा मुं, बायदि खोथा सोंहरगासिनो दङ। दा बेनिखायनो आङो फुल डिटेल्स लानानै बे भिडिअखौ लाबोनाय जादों। अब्ला जों गिबियावनो जायबा भिडिअ बानायदों, गिबिसिन भिडिअ बानायदों लोगो हमनानै बेंगलाय नार्जारी, बिथांनाव जों फन खालामगोन। बिथाङा मा बुङो बेनि सायाव जों फंनैसो खोनासंग्रोनि। अब्ला आं फन खालामगासिनो दं नै। नाम्बारखौ देखायनो हानाय नङा आङो, नायबानो जाबाय। नाम्बारा लिक जाबाथाय आं खुसि रागा जोंगोन बोरैबा। फन नांगासिनो दं। खुलुमबाय बेंगलाय नार्जारी। खुलुमबाय। औ, नोंथांनाव मोनसे सोंथि खालामनो थाखाय माने आं भिडिअ बानायगासिनो दं आरो ना, गाज्रि मोना नोंथाङा। आं भिडिअ बानायगासिनो दं नै। माने मैया नोंथाङा जे भिडिअ बानायदोंमोन JCB सालायनाय बर' सिख्ला, उन्दै हिनजावसा गथ', बे JCB सालायनाय सिख्लाया बबेनि, मा मुं, बेनि गुमुरखौ खोन्थाहरनो हागोन नामा रायजोफोरनिसिम? हागोन। आं जेसेबांनाखि मिथियो आं बेखिनिखौहाय खोन्थाहरनो हागोन। औ, नोंथाङा जाखिनिखौ मिथिगौ एसे फारि खोन्थालांदो, जाहाथे रायजोफ्रा मिथियो। बिथांजोनि मुङानो जाहैबाय गिबियावनो सान्दिया बसुमतारी। औ। बेखौ बबेनि होननानै सोङोब्ला बिनि थागिबिया चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा पुलिस थाना बेन्दोंनि सिङाव थानाय रानिपुर होननाय गामिनि थागिबि। सान्दिया बसुमतारी रानिपुर गामिनि थागिबि आरो ना? औ। ओमफ्राय बे गथ'आ माने मानि थाखाय बिदि JCB सालायनांगौ जाखो बेखौ मिथिगौ नामा, गुबै बाथ्राखौ? बेनि सायाव न'खराव गैया नामा बिसोरहाथ' न'खराव गैखायानो, मथा मथि एसे सोलिनो प्रब्लेम जायो। आरो लोगोसे बिसोरनि एसे रियल काहिनी दं जाहैबाय, माने उन्दैयावनो बिमा गोमाजानाय। माने बे सान्दिया बसुमतारीया बिमा गैला आरोना दा? बिमा गैला माने बिसोरो बिब' बिनानाव सानैजों जावजा। जेवजा? औ, जेवजा। दा आंखौ गोरलै गिदिर खालामना दोनदों, माने जेवजानि नेमावथ' गोरलै गिदिर खालामनाय नेम दं नालाय, बै नेमखौहाय दा खालामनानै दोनदों आरोखि बिसोरखौहाय। ओमफ्राय दा बिफाया इयावहाय खामानि मावोमोन नालाय सिगांनिफ्रायनो। ओमफ्राय होजोंबा बिमायाबा मा जाखो आं बेखौ मिथिजोबा दै। आं बेसेबांनाखि मिथिगौ बेखौल' आं खोन्थाबाय। ओमफ्राय होजोंहाय बिसोरथ' उन्दै नालाय, होजों फरायगासिनो दङ आसामाव। बे माबा रानिपुर दुनाबारि होननाय गामिनि बिसिनि न'आ बेयावनो, होजोंनो दासिमबो हा दङ। ओमफ्राय होजोंहाय बिमाया गोदाव सोराव जाबाय जाहैदों। ओमफ्राय बिमा गोदाव सोराव जानायखाय होजोंहाय नायनो मानसि गैयिलाय बिफाया बेयाव लानानै फैनाय जादों आरो। कर्नाटकायाव? कर्नाटकानि मान्डिया डिस्ट्रिक्ट होननायाव। कर्नाटकानि मान्डिया जिल्लायाव आरो ना? मान्डिया जिल्ला। ओमफ्राय जायगानि नामानो जाहैबाय हांग्रेनालि। हांग्रेनालि बे जायगायाव बिसोरो थायो। ओमफ्राय आंबोथ' गोजान जायगायावसो नालाय, बेंगलरनिफ्राय 3 घन्टा लायो बे जायगाया। नोंथाङा बोरै लोगो मोननाय फार्स्ट टाइम बेखौ खोन्थानो हागोन नामा? नोंथाङा 3 घन्टा दावबायनानै थांदों नामा बेखौ लोगो मोननो थाखाय? माने बिसोरो आंनि भिडिअ नायबाय थायो। नायबाय थानानै आंनिथ' डिसक्रिपसनाव नाम्बार दंमोन नालाय सिगां। नाम्बार दंखाय बिसोरो आंनियाव कल खालामदों बेंगलराव फैनाय हिसाबै।
बे आदाया बिनि बिफाया फंबाय नोङो बेंगलराव फैबाय जेब्ला आंनावबो खनसे हाबफैथार होननानै आंखौ लिंहरबाय थानायलाय 6 माससो जाबायमोन आंखौ लिंहरनाया आं फैनो हायाखैमोन ओमफ्राय दा लोगोसे आंनाबो ओजोंहाय बेंगलराव खामानिया बन्द जाबाय स्टप जाबाय खामानिया माबोरै बन्द जाखो नोंथांनिया आंनि खामानिया दा बिजनेस खमखाय बन्द जाबाय माने सिजन गैयिखाय सिजन गैयिखाय जाहैबाय होमबा नोंथाङा दा खामानि गोमाजाबाय आरो ना आंना खामानिया गोमाबाय दा आं ओरैनोसो दङ दा बेयाव थाफैनानै आङो सानथामसो जाफैबाय आं बेयावहाय मान्दियायाव लोगोसे आंनाथ' एनार्जिबो जाना दङना बेनि थाखायबो बे डक्टर मोजां दं होननानै खोन्थाहरदेरबाय बे हिसाबै आंबो फैनाय जाबाय एलार्जि माननाय औ माननाय दा बेखौ ओमफ्राय नोंथाङा दा मा खामानि मावनो नागिरदों जेनेबा खामानि दा गैला नोंथाङा दा मा खामानियाव आगबारायदों आं दा खामानिखौ एसे कन्टेक्ट खालामबायगासिनो दङ दासिमबो कनफार्म जायाखै मोनदों आरो ना मोननाया नामा खामानियाथ' बैयाव मोनदों मोननाया ओमफ्राय माने दा कन्टेक्ट खालामफिनजोबाखै आरो गावसोर उनाव खबर हरफिनगोन होननानैहाय दङ होमबा नों दा मान्दियावनो दं आरो ना आं दा मान्दियावनो दं बे हांग्रानालि गामियावनो दं गामियाव बे जेसिबि सालायनाया बे कम्पानिनि जेसिबि ना सोरबा मालिकनि जेसिबि बे मालिकनि जेसिबि बियो जायनाखि बे कुवारिखौ सलायो बे मालिकनि जेसिबि बियो माने बेयावहाय खामानिया बेनो माने क्रेसारनिफ्राय बाला अन्थाइ बै हुग्लिनाय सफैयो दा बैखौहाय जेसिबिजों हखांनानैहाय बैयावहाय मोनसे बे मिल खादा बायदि दं माइरं लुग्राया केसार मिल दङ बेयाव लखबहैनांगौ ओमफ्राय बेनिफ्राय बियो थांगोन ओमफ्राय बेयावहाय आला खाथ्रा सिमेन्ट बायदिसिना बेयाव मिक्स जानानै बेखौ लामायावहाय लुनो लाङो आरो बिदि ओमफ्राय दा बे जायबा बे सिख्ला गथ' बे फैसा मोनो ना मोना बे जेसिबि सालायनायनि जेसिबि सालायनायनि 500 मोनो बियो दिनाव सानसेयाव 500 आरो ना होमबा मास मोनसेयाव बेसे जाहैखो बा सानफ्रामबोथ' मावनो हाया सानसे गेप थानांगोन खामानि सोलिब्लाथ' सानफ्रामबो मावो नैबावहाय बे बिजेपि गभर्नमेन्ट जानायनिफ्राय स्टप जानानै दङ खामानिया दा सोलिथ'वाखै होमबा 30 सानजाब 500 आं खालामबाय 15,000 जायो आरो जेनेबा खामानि मावबाय थाबाथाय सानफ्रामबो ओमफ्राय बिफाया मा मावो बिफाया बे आला खाथ्रा बायदिसिना लगायग्रा मेसिनखौ सलायो बिफाया होमबा बिसा न'खराव बिफा ओमफ्राय फिसाजो सानै जाहैबाय आरो ना ओमफ्राय फिसाला गैया फिसाजो सासेया ओंखाम संबाय माने गुबुनाव ओंखाम सङो ना न'खरनि थाखाय ओंखाम सङो न'खरनि थाखायबो थाजोबखायो ओमफ्राय फरायनायाथ' गैला बिसोरनिया फरायनाया बिदिनो गोदाव सोरावनि थाखायनो द्रप थानांबाय जाहैदों फरायनाया मानसिफ्रा बिराद टेलेन्टेडमोन माने बक्सिं गेलेनानैहाय मेडेल मोनलायनाय दहाय नुदों नोंनि भिडिअखौ दहाय भिडिअ होदोंमोन ना नोङो बेखौ नुदों आङो बक्सिं गेलेलायनाय सार्टिफिकेटबो दङ गेलेनायनि ओमफ्राय बे गथ'साफोरा माबा सोरखारनिसिम माबा मोनसे अनसुंथाइ लुगैहरदों नामा जेनेबा बे जाहाथे बिसोरखौ जेनेबा बे आसामाव फैबाथाय बा बिटिआरआव फैबाथाय मा मोनसे बर'फोरनिफ्राय अनसुंथाइ लुगैदों नामा ना नोंसिखौ जेबो खोन्थायाखै बिफाया आंनि सिगाङाव बुंनाय बायदिब्लाथ' लुबैदों आरो एसे हाइलाइट खालामजानो लुबैदों माने एसे गथ'फोरखौहाय डिग्रि लाहोफिननो थाखाय ओमफ्राय बैयावहाय जइन खालामहोफिननो थाखाय बिसोरनो बिराद रांनि प्रब्लेम ना दा जों जेरै बिसोरबो बेयावहाय थानानैहाय दा बे कुवारिखौनो बिसोर नेनानैहाय मालिकनिफ्राय दा खामानि गैयाब्लाबो 20,000 थाखा मोनगासिनो दङ बेखौ नेनायनि खामानि मावोब्ला दा बिफाया दिनावहाय 1,000 मोनो आरो बे 1,000 बिनि बेथन ओमफ्राय नैबे 20,000 बे कम्पानिखौ नेनायनि बेथन आरो जेसेबांनो फैसा मोनो एसेबांनो खरसाबो जायो बे मोनसे माबा मा होनो बे मोनसे मा होनो बिदिखौ माबा मोनसे आरोना बे मोनसे थासारि खायो जेनेबा नोंथाङा हमनानै ला मासाव 50,000 रां खामायो बे 50,000 नोङो दिनै गय जायोबा गाबोन मिथा पान जागोन गाबोन मिथा पान जादोंबा नोङो 100 थाखानि मिथा पान जागोन बेबायदि आरो माने सोलायलाङो लाइफ स्टाइला सोलायलाङो फैसा बुरजा मोनबाथाय बिदिनो जालाङो आरो अब्ला जियानो जादोंला नोंथांनिसिम जेनेबा बेखिनिखौ फोरमायहरनो थाखाय माबा मोनसे फोरमायनो दंबावो नामा आरोबाव आरो बिनि बिफाया बर' सावथुनावबो खामानि मावखांबाय सिगां मा मुंमोनथाय बिफानिया बिफानिखौ सुकुर होननानै बुङो मुंखौहाय सुकुर बसुमतारी
ओमफ्राय फिल्मावबा मा नाम लादोंमोनथाय आंबो बारा ध्यान गैया माने मोननैसो फिल्माव हायोबा नों मोनसे भिडिअ बानायबाव जेनेबा खाथियाव दंबाथाय बिफाखौ लादो फिसाजोखौ लादो ओमफ्राय सोंलाय इन्टारभिउ बायदि मोनसे भिडिअ बानायदो जाहाथे रायजोफोरा मिथियो जेनेबा बे भाइराल जागासिनो दं नङा होमबा नोंथांनि भिडिअजोंनो गोबां निउसफोरावबो होगासिनो दङ नोंथांनि भिडिअखौ लानानै फेसबुकावबो नुदों बेनिखायनो आंबो एसे भिडिअ बानायनो साननानै आं रायजोफोरनो माने बिनि गुबै खोथाखौ फोरमायनो साननानै नोंथांनाव सोंहरनाय जाबाय डाइरेक्ट आंबो लुबैदों माने बे गथ'फ्रा बिराद टेलेन्टेड गथ'फ्रा ओमफ्राय आं बेखौहाय लुबैदों आरोखि बिसोरखौहाय ओजोंहाय लांनानै स्कुल सोहैनो लुबैदों आरोखि आं ओमफ्राय दा ओजोंहाय हायाथ' दङनो दंनाया दासिमबो ओजोंहाय आं सोंजोबखाबाय ओमफ्राय हाखौ सोर नेयो दा हाया सोर नेयोथाय सोर थायोथाय हायावहाय आंखौ सोंनाय जायासैलाय हायालाय दङ होनदों ओमफ्राय माने मानसिया ओजोंहाय थाग्रा गैयिखाय बिसोरखौबो लाबोनाय जादों आरो माने क्लास 6 फरायबायमोन बिसोरो सानैबो औ सानैबो माने समब्रा समब्रि जेवजासो नालाय औ जेवजासो नालाय सानैबो 16 बोसोराव हाबबाय दा माने आंबो बेखौनो बुंदों माने लांनानैहाय बिसोरखौहाय लेखा फोरोंहैफिन ओमफ्राय बेफोरबायदि गेलेनाय खेलारियावहाय एसे टेलेन्टेड मानसिफ्रा बेखौहाय माने सरकाराबो एसे नायदेना होयोला एसे उफाय जागौ आरो बिदि टेलेन्टेड मानसिनि थाखाय दा जेनेबा बे बिफायाबो फिसाजोफोरनि थाखाय बे थांबाथाय बेहाय खामानिबो मोननो नागिरा जोंनि बिटिआराव खामानि गैया गोबां लाइमोनफोरा दा जेनेबा नों आंखौनो नायहमनानै नाय जों दा गुबुन रायजोआवसो बा जोंनि बिटिआरनि बाहेरावसो खामानि मावनांगौ जादों रांनि आंखालाव नङा होमबा बिदिनो आरोना जेनेबा बिसोरबो थांगोन सानगोन बेहायबा जोंनो सोर जाहोगोन सोर खामानि होगोन आरो बिदि सानबाबो माने साननायाथ' जेबो नङा खिन्थु माबानायाव प्रेक्टिकेलाव एसे बोरैबा जायो आरो दा जेनेबा आङो थांबाय गुवाहाटिनिफ्राय साख्रि गारना थांबाय इउटुबबो गैला माबो गैला बिदिबा आंखौ सोर जाहोगोन सोर खामानि होगोन आंनो बे मोनसे सोंथि जायो आरो जुदि सोरखारनिफ्राय जेबो मोनाबा दा नोंथांखौनो साननानै नों दा नै नोंना दा खामानिया गैला जेनेबा नोंना मोनसेया ओमफ्राय नों दा न'आव फैबा नोंनो सोर खामानि होगोन बे मोनसे सोंथि नङा होमबा बेबो मोनसे बिदि जायो आरो अब्ला नोंथांसिम मा मोनसे दं दा बेयाव फैनाय समावहाय आंहा ओरैबायदि लस जादों दाख्लै फैजेननायावनो गासिबो मबाइल गेमबोल माइक थाइक गासिबो बावनानै बासाव थांफाजोबदों बे भिडिअ बानायनो थांनायाव मबाइल गिम्बलबो दंमोन नोंनाव मबाइल गिम्बल दङमोन बेबो थांफाजोबदों दा आं भिडिअ शुट खालामला नांफिनखागोन होननानै आं सिटआव दोनथ'दोंमोन ओमफ्राय ओंखारनायावहाय जा बावबाय नैबे दा माइकजों भिडिअ बानायनो हायाखै ओंखायनो ओरैनो बिना माइकजों बानायगासिनो होमबाथ' गोबां खहा जाबाय बे मासाव नोंना दाखालिबोथ' जेनेबा पुलिसनि केस नांनायाव हरनांबाय नङा होमबा बेयाबो 10,000 थांबाय आरो नैबे गिम्बलावथ' 5,000नि सिङाव मोना गिम्बला बारा दाम नङामोन नङालाय माने एसे खम समनिखौनो बै चार्ज गोनां गिम्बल नङामोन आरो बेसेनि मोनो ओरैनो 200-300नि माइकआ 1900निमोन आरो बया माइकमोन आरो ना 1900नि बै गुसुं सोग्रायालाय अब्लाबोथ' 2,000नि बारा लस जाबायना 2,000नि बारा लस जाबाय ओमफ्राय बिसिम फैनायावहाय 4,000 खरस जाबाय ओमफ्राय रांफोरखौथ' बोरै मेकआप खालामगासिनो दं दाना दरमा मोन्दोंमोन दरमाखौ एसे मोनबोदों हाबनि अब्ला दा नोंनाथ' सोलिनाया एसे गोब्राब जासिगोन आंनाथ' सोलिनाया एसे गोब्राब जागासिनोखा थांलाय फैलाय ओमफ्राय खामानियाबो जाया जागासिनो थांनायनिखौबो आं डिसेम्बर नभेम्बरावनो लादोंमोन न'आव थांनायनिखौ जेनेबा सोलिनो हाथाराबाथाय खोन्थाहरबानो जाबाय जोंनो जेनेबा जों जाखिनि हायो हरथ'गोन नांथ'गौबाथाय उनफोराव जागोन दे उनफ्राव अब्ला लोगोफोर नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बिथाङा बे गुबै बाथ्राखौ खोन्थाबाय लोगोसे गावनि जिउनि एसे जारिमिनखौबो खोन्थाबाय बिथाङा बे समाव खामानिया एसे जेंनाजों माने सिजन गैयैजों एसे बन्द जाथ'ना दङ दा बिथाङा गोदान खामानि नागिरगासिनो दङ अब्ला नोंथांमोना मिथिबाय जानांगौ आरो बे जायबा गथ' सान्दिया बसुमतारी बिनि गुमुरखौबो बिथाङा खोन्थाहरजोब्बाय बिथाङानो भिडिअ खालामदोंमोन बेंज्लाय नार्जारी इउटुब चेनेल गोबां सुबुंफ्रानो साबस्क्राइब खालामाखै जानांगौ बे चेनेलखौ दा बेनिखायनो जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामाखै खालामबानो जाबाय आं लिंकआव होना दोन्दों आरो कमेन्ट बक्सआव होजानो नङा लिंकआव होदों आङो आरो लोगोसे टेग खालामनानै होदों बे थांनानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामबानो जाबाय अब्ला गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि